नोंथांमोननि गोसोआव माबायदि सानदों दा सासे उन्दै गथ'आ दि मोनसे हारिनि मेथाइ रोजाबदों जोबोर बाख्नायथाव आरो जोबोर माने सोमोनांथावै जोबोर माने मिलौदो देंखोजों बे गथ'आ जोबोर माने मोजाङै मोनसे प्रग्रामाव बियो रोजाबदों। प्रग्राम माने बियो टिचार्स डेआव दै आं मिथिनाय टिचार्स डेआव रोजाबहैयो आरो बे गथ'आ जोहोलावफोरनि खायसे मुंफोरखौ मख'नानै बायदिसिना बरिया आरामसे मेथाइखौ रोजाबलांदों। दा बिसिनि बैसोआवनो बियो हारिनि फारसे मेथाइ खननो हानाय गोहोदि जाबाय बिनियाव बेसे बाख्नायथाव होमबा बेबायदि साफ्रोमबो गथ'नि माइन्डआव बेबायदि जाखांफैयोब्ला हारिया जोंहा निस्सय सानसेब्लाबो जौगानाय लामायाव फैगोन। दा आं बेखौसो बुंनो खावलायो। दा फंबाय बिनानाव मोना बेबायदिनो हारिनि फारसे साननो सोलों जाबायदि फंबाया नैबायदि हारिनि फारसे एसेब्लाबो साननाय दङ बिनियाव दानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो बेबायदि हारिनि खायसे खोथाफोरखौ मिथिलाङोब्ला एबा साननो हानाय गोहो जायोब्ला जोंनि इयुना जोबोर मोजाङै जालांगोन। दा बियो निस्सय साननो हादों माने एसेबाबो बुजिदों बियो बुजिनानैसो बेखिनि गानखौ खनदों नंगौना नङा लोगोफोर? दाथ' बिबो खनाखै नङा होमबा मिथिदों बियो बे दानिफ्रायनो सेन्टिमेन्ट दङ बेहा हारिनि फारसे साननो हानाय बेखायसो बे गथ'आबो रोजाबदों। आंबो जोबोर हामलायथि होयो जोबोर बाख्नायथाव आरो जोबोर आसुरित जादों बे गथ'आदि बेबायदि मेथाइ खनदों जोबोर बाख्नायथाव। दा बिथां गथ'नि थाखाय जानानै नोंथांमोना लाइक हरनो दाबाव। जै बर' हारिनि जै जाथों जेब्लायबो बर' हारिया गोजोन्थों।